भूटान की। रास्ता देखो कैसा है। भूटान के बॉर्डर के लगे हुए दिखाओ। गले गले खावलायनाय नोंनि आंगो नायबा। जबरदस्त हमारा जो आज का जर्नी है वो जबरदस्त। ये देखो सिरि सिरि मोजां मोननायखौ नोंनि आं मोनथिबाय। गले गले खावलायनाय नोंनि आं गनायबाय। माबोला जागोन नों आंनि जिउनि रानि। माबोला जागोन नों आंनि जिउनि रानि। सिरि सिरि मोजां मोननायखौ नोंनि आं मिन्थिबाय। गले गले खावलायनाय नोंनि आं गनायबाय। माबोला जागोन नों आंनि जिउनि राजा। माबोला जागोन नों आंनि जिउनि राजा। अरे उसको देखो जो वो बना रहा है ना घर, उसको तुलसी घर कहते हैं। तुलसी घर तो पहाड़ के बीचों बीच आटे लोग जो आटे हैं ना उनको बसने के लिए ऐसा घर बनाते हैं। जो देख रहे वो घर देख रहे कि नहीं। अखाजों सिग्लाबनाय सोलेरा नोंनि खाथियाव फैयो जेबोला आंनि। वो घर को तुलसी घर कहते हैं। अखाजों सिग्लाबनाय सोलेरा नोंनि खाथियाव फैयो जेबोला आंनि। दुंहाव जायो सोलेराबो आंनि। हमथानो हाया जायो गोसोखौ आंनि। ये देखो सोलेरा नोंनि खाथियाव फैयो जेबोला आंनि। ये जो पहाड़ आप लोग देख रहे हो ना, भूटान के पहाड़ वाह जबरदस्त नजारा। देखो हम कहाँ पहुँच गए। उतरना पड़ेगा क्या? उतरना पड़ेगा क्या? अरे ये पानी देखो नदी। हरनि उन्दुनाय गोजोन गैलिया सफैगोन बोथोरा माबोला जोंनि। उतरना पड़ेगा यार, उतरना पड़ा। हरनि उन्दुनाय गोजोन गैलिया ये चप्पल उतारा है, हमको भी चप्पल उठाना पड़ेगा। माबोला जोंनि फागोला जागोन आं नोंखौ मोनाब्ला। आसखान्दा जागोन आंनि बे जोनोमा। सिमाङाव आंनि नों गेलेफैयो। जुलिनि रादाय आंनो होफैयो। नोंखौ मोनाब्ला आसखान्दा जागोन आंनि बे जोनोमा। सिरि सिरि मोजां मोननायखौ नोंनि आं मोनथिबाय। गले गले खावलायनाय नोंनि आं गनायबाय। सिरि सिरि मोजां मोननायखौ नोंनि आं मिन्थिबाय। गले गले खावलायनाय नोंनि आं गनायबाय। गले गले खावलायनाय नोंनि आं गनायबाय। गले गले खावलायनाय नोंनि
Teron juga tahu berenang tuh.